दिपनि मुंनि सासे सिख्ला दंमोन। न'आवहाय बिसोरहा गोबां जानो लोंनो आंखाल गैया फैसा थाखानि। जेब्ला बियो देरबाय लावबाय सिख्ला जाबाय नायनो समायना जाबाय अब्ला बियो 12 थाखो फरायनानै गुबुन कलेजाव फरायनो थांबाय। अब्ला बिमा बिफायाबो बिखौ होबाय, रुम भारा होबाय। नाथाय सिख्लाया उन्दै समाव गावनि मोनबोनाय जेरै हारिमुनि आरो गावनि बिमा बिफानि गासै बुंनायफोरखौ बावलांजोब्बाय। मानोना बियो गोदान सोहोराव थांग्रोदोंमोन आरो गोदान सोहोरनि टाउननि थाखाय जेबो मिथियामोन सोमोन्दै बियो। जेब्ला बे टाउनाव थांबाय अब्ला गासैबो चेन्ज जालांजोब्बाय। मानोना बिनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासैबो चेन्ज जाबाय। रायज्लायनाय सानसेखालि सासे सेंग्राया मोजां मोनबाय बर'। नाथाय बे सेंग्राया ओरैबायदि दुखियामोन। बेबो फरायबाय थानाय सेंग्रा। नाथाय बे हिन्जावसाया बिखौ बेबायदि मोजां मोननानै फासायनानै बेबायदि गारगोन सानाखैमोन। जेब्ला मोजां मोनलायबाय थांबाय लोगो हमलायबाय गासैबो जाजोब्बाय। उनाव सिख्लाया बुंबाय नोंस्रा न'खराव जेबो गैया, आंखौ नों जाहोनो हानाय नङा गानहोनो हानाय नङा आरो न'खरफ्रा मोजां नङा, आं नोंजों हाबा जाया होननानै सिख्लाया बुंबाय। अब्ला सेंग्राया ओरैबायदि दुखु मोनबाय, नोंनि मोजां मोननाया थार मोजां मोनोब्ला आंखौ नों थार गोसोजों मोनगौमोन आरो नों बेबायदि जेबो सानामोन। जेब्ला हिन्जावसाया बुंबाय आंनिया थार मोजां मोननो थाखाय बेफोर गासैखौबो नांगौ आंनो, गाननाय जोमनाय जानाय लोंनाय माबा हलि आंनो नोंखौ नाङा होननानै। जेब्ला सेंग्राया दुखु मोनबाय गारलायबाय बेगार जाबाय। उनाव सानसेखालि बे टाउनाव थायोमोन। बेनिफ्राय सासे सेंग्रा हारसा हौवादों, हारसा गुबुन हारिनि मानसिजों मोजां मोनलायबाय। मोजां मोनलायनानै जेब्ला बे हौवासाया बिखौ फसायबाय, नाथाय बे हौवासाया बेबायदि लानाय नङा आरो बेखौ गाज्रि खामानि बाहायनाय। जेब्ला बे हौवासाया गाज्रि खामानियाव गोलैबाय अब्ला हिन्जावसाया गावनि मोदोमाव थाबाय। उनाव बै सेंग्राया बेखौ लाया जाबाय आरो बेनिफ्राय बिसोरनि धोरोमजों गोरोबा जाबाय। अब्ला हिन्जावसाया न'आव फैनानै गाबदों आरो आं जिबनाव बेबायदि गिदिर खामानि मावफेराखैमोन, भुल मावबाय। जेब्ला बै सासे सेंग्राखौ नागिरहैदोंमोन नाथाय बे सेंग्राया बुंबाय आंनि थिखि नोंसोरबायदि फैसा लुबैया, नोंसोरबायदि माहाजोनजों आं जेबो सोमोन्दो लाखिया, नों आंनिफ्राय थांनानै। जेब्ला बे सिख्लाया थांबाय न'आव गाबै गाबै गावनि दुखुखौ जिबनाव मावनो हायि जालांबाय आरो ओरैबायदि दुखुमोन। संसाराव बेबायदिनो गोबां जाहोन फैयो। नों जेसेखि थार गोसोजों मोजां मोना मानो, थार गोसोजों मोजां मोना मानो, नों खिन्थियाव सानना बियो नोंजों थार जिबनाव लाइफ टाइम जागोन होननानै। बियो मानोना बियो गोबां आनजाद फैयो। मानोना मोजां मोननाया ओरैबायदि एसेयावनो एसे दाय आरो ओरैबायदि नार्भास खालामनो नागिरो, गारनाय आरो दुखु होनाय। बेनिखायनो बयबो बुजिनो नाजा आरो साननानै नाय माबायदि जायो जिबना।